बाक्सा जिल्लानि बरबुरि पुलिस थानानि सिङाव थानाय पंकज गयारी होननाय सासे सुबुङा गावनि वाट्सएप ग्रुपआव DGPनि फट'खौ प्रफाइल पिकचार होना गोबां गाज्रि एबा सोंखारि जाथाव भिडिअफोर शेयार खालामदोंमोन आरो खालामनायनि जाहोनाव बिथां पंकज गयारीया जेलनि आलासि जाहैनांदों। जेब्लासिम उदां बड'लेण्ड मोना अब्लासिम हाथियार हमगोन होनना NLFPआ रादाब बिबुंसाराव मख'दों। फैगौ 2 मे खालाराव बिसायख'थिनि फिथाइ होगोन मोनफ्रोमबो दोलोआनो रेलि आरो सुबुं थुबुरमा जानो मोना होनना बिसायख'थिनि आयेगा फोरमायदों। खैराबारियाव सानै हिनजावसा गथ' गोमानायखौ मोनफिनबाय। थांनाय 24 एप्रिल सनिबार साननिफ्राय गोमानानै दंमोन। मोनथिना मोननाय बादिब्ला सनिबार सानखालि मोनाबिलि समाव हाग्रामारि गामिनि बाथौ थानसालियाव देवल नायनो होनना थांदोंमोन। बेनि उनाव न' फारसे फैफिनाखैमोन आरो समबाराव खैराबारि थानाव गांसे एजाहार होनाय जादोंमोन आरो पुलिस बिफाना लोगो लोगोनो नायबिजिरदोंमोन। पुलिसनि नाजानाय आरो नखरनि मददजों सानब्रैनि उनाव दिनै हिनजावसा गथ' सानैखौ मोनो। रायजोआव कभिड-19 भाइरास गोसारनायनि हारआ बांलांनायखौ नोजोर लाखिना 1 मेसिम मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगासिम रायजो नाङैनो कारफिउ होदों।